जिब्रै नं चिरांदुवारि रिपाब्लिक ब्लकनि सिङावनो माखासे आदिबासि सोद्रोमाफोरा गोबां जइनिं जाफैदों मा बुङो बिथांमोनखौहाय मा खालामनो सानो? ओरैनो जोंनि बे जिब्रै नं चिरांदुवारि ब्लक इउपिपिएलनि सिङाव थानाय नैबे सान्थिपुर प्राइमारि सिङाव थानाय सान्थिपुर रिलिफ केम्पनि बिथांमोन आदिबासिनि माखासे आइजोफ्रा दिनै सान्थिपुरनि माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय नैबे जिब्रै नं चिरांदुवारि ब्लक इउपिपिएलआव बिथांमोना जइनिं जाफैदों। दा बेहाय बिथांमोना गासै 40 सासो दङ। दा बेहाय बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों जोङो ओरैनो बुंदों जिहेथु थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बिपिएफखौ सापर्ट खालामनानै बिथांमोना बिपिएफखौनो होबाय थादोंमोन। नाथाय थांनाय एमसिएलए इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनाव बिथांमोना देरहायैखौ नुनानै माखासे गावसोरनि माखासे जेनाखि सुबिदा सरकारनिफ्राय माखासे मोननांगौ सुबिदा आसनिफोरखौ मोनैलाय जों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै बिथांमोना जोंनि इउपिपिएल पार्टियाव बिथांमोना जइनिं जाबाय। दा जोङो सरकारनि माखासे जेनाखि आसनिफोरखौ जिहेतु फैबाय थानाय समाव जों बिथांमोननो होनो फारियै जों होनो नाजालायबाय थागोन। बेखिनि जयन्त बसुमतारीखौ बेसेबां भट लानानै आरो माबायदि थासारियाव देरहागोन होननानै आसा खालामो? जोङो ओरैनो दानि माखासे थासारिखौ नायोबा जोंनि जिहेतु एनडिएनि जिहेतु बिजाथि सार जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो दा जिहेतु जोंनि गुबुनखौ नायालासे जोङो सान्थिपुर ओनसोलनिखौ जिहेतु नायोब्ला जों थांनायाव जोङो गैयाबाबो जों 80% जोङो सान्थिपुरनिफ्राय जोङो इउपिपिएलआ जों मोनगोनखौ जोङो जों खाथां बुंनो हायो। जेरै जे आदिबासि हारिनि माखासे सोद्रोमाफ्रा जइनिं जाबाय बिनि गेजेराव साबेसेसो सोद्रोमाफ्रा जइनिं जाबाय? ओरैनो जाबाय थायो फिसा जाबाय थादों जोंनाव। दिनै मावख'आव दिनै जिब्रै नं चिरांदुवारि ब्लक इउपिपिएलआव दिनै 40सा फैदों हिन्जावसाफोर गोजा बिमा माहारिनि गोजा। दा बिथांमोननि माखासे गारजेनफोरजोंबो जों सावरायदों। दा बिथांमोनाबो जोंजोंनो फुरा सापर्ट दङ। खारन जोंनि बिसिडिसिआवबो बा प्राइमारियावबो बिथांमोननिफ्राय जोङो सोद्रोमा दङ, बिसिडिसि मेम्बार दङ। ओमफ्राय प्राइमारि कमिटियाव बिथांमोना कमिटियाव सोद्रोमा दङ। बे हिसाबै बिथांमोनजों जों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना इउपिपिएलआवनो ट्रेक्टरनि सावगारि भट होजोबगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों। ৰাস্তা আগত আমি বিপিএফ পাৰ্টিল আছিল, এতিয়া ইউপিপিএলত আহিছোঁ আৰু দিম ভোটো দিম আৰু দিবাৰ লাগে দে। এনে চৰকাৰ গিলা কিবা পইচা কিবা দিয়া আছে, এই কাৰণে ভাল লাগিছে। আচল সব দিয়া আছে আৰু মাটি গিলা কিবা সাৰ্ভে হৈ আছে, এই কাৰণে আসলে সব সুবিধা দিবাৰ লাগিছে। এই কাৰণে ইউপিপিএল আছে না আছিল, এতিয়া সুবিধা পাইছো, এতিয়া ইউপিপিএলত দিম। এতিয়া আপুনি জয়ন্ত বসুমতাৰীক ভোটটো দিব ন? আজি আপুনি যে যোগদান হৈছে কেইজনমান যোগদান হৈছে? মেলা মান আছে, 40 জন মান আছে নাকি, এনেকাই মহিলা আছে দে, এনেকাই কম। মই শান্তিপুৰৰ পৰা, আৰু মই আগত বিপিএলত আছিলোঁ আৰু এতিয়া যে ইউপিপিএলৰ মই ভাব পাইছোঁ তাৰ জন্য বিপিএলতে আহিছোঁ। নমস্কাৰ। কোনটো ছবিত ভোট দিব? সেই যে প্ৰমোদ বৰাই ভোট দিব। ৰেডি ন? ৰেডি।